Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। लोगोफोर आं बहुत गोबाव जाबायमोन संनायनि भिडिअ होयैया माने दाख्लैसो मोनसे होदोंमोन थेवबो मोजाङै होआखै आरोना। बेखायनो आं दिनैहाय संनायनि भिडिअ एसे लाबोनो सानबाय लोगोफोर। ओमफ्रायहाय आंहा मोनसे दुखु जादों माने आंनो खोन्थाहरदो आरो सोरबाफोर रोङोबा। मा होनो मबाइला आंनियाहाय लाइक कारेन्ट थांदोंमोन आरोना। ओमफ्राय कारेन्ट थांनायाव मबाइलखौ आं ओरैहाय मबाइल फिसासो आरो आंनाथ' मबाइल गिदिरा टावार नाङाना। ओमफ्राय मबाइल फिसायासो सोलियो। ओमफ्राय दाना जि गरम ओंखाम ओंख्रि संनो ना माने आं अरदाबाव संदोंना ओंखायनो जि गरम जादों। ओमफ्राय मा होनो मबाइलाहाय आङो कुकारखौथ' माइरङा एसेल' नालाय खेरखायाव सुलायलाया आरोना आङो कुकारावनो सुयो। मबाइलखौ आङो ओरैहाय लानानै सुना थल्थब गोलैबाय आरोना मबाइला बे माइरं माबायाव। ओमफ्राय दाना बेयाव गोलैबाय नालाय दाना मबाइलाव दै हाबबाय नै मबाइला बिदि जानानै थाबाय। दसेनो इयारफन माबानाय देखायलायलाङो आरोखि जाया। ओमफ्राय आंनो सासे बिबोनाङा खोन्थाबाय खानि मोनसे माबा जायगायाव सोनानै दोननांगौ बे मबाइलखौ, जेनेबा कम्बल सिंफ्राव बा माबा मोनसे सिंफ्राव सोनानै दोननांगौनो। होमबानिया दैया गरम उथिनानै माने खारो जाहैबाय आरो माने एसे एसे खारहांबाय। नोंथांमोननो देखायनोसै आं र' उनथिं जानानै थाबाय लोगोफोर मा जाबावनांगौ। ओमफ्राय आंहा मोनसे सिन्था जादों, आंहा बोरायजों फन रायलायनो मोनैया साननै जाबाय। नुबाय जोंनि लाइफखौ बेखौबा जोंबो सोरबा बुङो मेलेटारिनि बिजिफ्रा देखायो मायो होननानै। नोंगौ सोरबा दङ, नाथाय गासैबो नङा। नंखायनो खोथाफोरखौ बुंनोबा गासैखौबो होननानै बुंनो नाङा आरोना। माने दङ नोंगौ जोंबो नुयो खायफा बेयाव देखायो लेबेल बेफोरबायदि आरो। ओमफ्राय खिन्थु गासैबो नङा। ओंखायनो गासैबो होननानै बुंनो नाङा आरो। सोब माबायावनो गाज्रिया थाखायो। सोब मा होनगोन जेनेबा जेरावबो गाज्रिया थाखायो। जेरैहाय आं एगजामपोल बुंसै, जेनेबा हालुवानि बिसिफ्राबो दङ खायफा देखायग्रा, बेयावबो साफा सानैयाल' देखायग्रा गासिबो नङा। ओमफ्राय बेयावबो होननो नाङा। सोरबा टिचारनि बिसिफोरबो दङ बिसोरबो देखायो, बेखायनो साफा सानैयाल' देखायो खिन्थु गासिबो देखायजोबा। बेखौबो होननो नाङा आरो। ओमफ्राय जेनेबा जों मिलिटारिनि बिसि जेनेबा डिफेन्सआव मावग्रानि हिनजाव जोंनियावबो दङ नोंगौ देखायग्रा, खिन्थु गासैबो देखायग्रा नङा आरो। ओंखायनो जोङो बुहुद सिन्थायाव थानांगौ मिन्थिबायना। आंथ' नै सानथाम जाबाय आंना बोरैया मोनसे जायगायाव सानब्रैनि थाखाय थांथ'दों। टावारानो मोना, हेलौ होनबाबो टावारानो जाया आरोना, खोनायानो। ओमफ्राय दाथ' फनानो सुइस अफ बावसो। माने मा जानानै थादों मा लोंनानै थादों जेबो मिन्थिया आरोना लोगोफोर। बेबो जोंखौ मिन्थिया, बेबो आंखौ मिन्थिया, ओमफ्राय जोंबो बेखौ मिन्थिया। बिदि सिटुवेसन जानानै थायो आरोना लोगोफोर। ओंखायनो जानला मानला बिदि गासिबो देखायो मायो बेफोरबायदि होनो नाङा आरो। आंनाव सासे नै सुइस अफसो फन हरगासिनो आं दहायनिफ्रायनो सुइस अफसो, माने टावार नाङा। आंखौ सासे मानसिया कमेन्ट खालामदों आरो, ओंखायनो आं बे बाथ्राखौ बुंदों माने देखायो मायो होननानै। खिन्थु गासैबो मानसिफ्रानो देखायाना, सबावनो थाखायो गाज्रि मोजाङा सबावनो थाखायो। सोरबा हालुवानि बिसियाबो देखायगोन जानो हागौ, साफा सानै सोरबा टिचारनि हिनजावफ्राबो देखायनो हागौ साफा सानै, सोरबा अफिसारनि हिनजावाबो देखायनो हागौ साफा सानै, जोंनि मिलिटारिनि हिनजावफ्राबो सोरबा देखायनो हागौ साफा सानै। माने सबबो नङा आरो। बेबायदि होननो नाङा फंबाय, आं नोंखौ बुंदों। आं नाम लालायला। जों बुहुद सिन्थायाव थायो मिन्थिबायना। दाथ' आं सानथामानो जाबाय फन रायलायनो मोनैया। एसे मोनो खिन्थु खोनाया आरो। हेलौ होननायावनो खोनाया, माने रागा जोंलायनायसो जायो आरो। ओंखायनो दाथ' बोरैना फना अफसो, दस्रा जायगायावसो थांदों नालाय चार्जार पइन्ट बेफोरबायदि चार्ज होग्रा जायगाबो गैया जानो हागौ। खिन्थु ओंखायनो बुहुद सिन्थायाव थायो आरोना जोङो। ओंखायनो जोंखौ एदावनानै लानो नाङा जानला मानला। रागा जोंनांगौबा बोरैबा जायो। ओंखायनो आं बुंखाबाय। आं जेनेबा आङो कमेन्ट हरबाय दस्राखौ बेबायदि हरनो नाङा। रावबो बेबायदि नंजोबा, सोबावनो थाखायो देखायग्राया। ओंखायनो साफा सानैया थाखायो सोबावनो, खिन्थु गासैयावबो नङा। बेखौ बुजिनांगौ आरो फंबाय। नों जानला मानला बुंनो नाङा, मोनसेल' एंगेलै नायनो नाङा मानसिखौ। ओमफ्राय आं बेखौनो बुङो, मानसिनि गाननाय जोमनाय मानसिनि देलायनायजों मानसिखौ जाज खालामनो हाया। मानसिनि गोसोखौ मानसिनि आखल आखुखौ जाज खालामनो हाया। मानसिनि गाननाय जोमनायजों मानसिनि देलायनायजों आरो। मानसिनि देलायनाय मानसिनि गाननाय जोमनाय, सासे मानसिनि देलायनाय सासे मानसिनि गाननाय जोमनायजों नों सासे मानसिनि आखल आखुखौ जाज खालामनो हाया। मानो होनबा दानि जुगाव बयबो गानखायो गस्ला।
बेनो बयबो गानखायो गस्ला आरो गाज्रि ड्रेसथ' गानाना नोंथाङा दि बुंदों आंखौ आंथ' गाज्रि ड्रेस गानाखै माब्लाबाबो आं गाज्रि ड्रेस गाननानै भिडिअ खालामफेराखै नायनो हागोन नोंथांमोना चेक खालामनो हागोन आं माबा गाज्रि ड्रेस गाननानै भिडिअ खालामदों नामा बेनो आरो नंखायनो आं बेखौनो बुङो सासे मानसिनि देलायनायखौ सासे मानसिनि गाननाय जोमनायखौ नायनानै सासे मानसिनि आखल आखुखौ जाज खालामनो हाया बेनो आरोना नोङो सासे मानसिखौ जाज खालामनोबा नों बिनि गासैबो बेकग्राउन्डखौ मिन्थिनांगोन फिडबेकखौ मिन्थिनांगोन सासे मानसिनि माबा जेनेबा नों बेजों थाफाबाय थानाय जानांगोन बा बेजों रायज्लायनो मोननाय जानांगोन गासिबो मबाइलाव नुनानै मबाइलाव देखायनायावनो सासे मानसिनि आखल आखुखौ जाज खालामनो हाया आरो माब्लाबाबो गाननाय जोमनाय देलायनायजों सासे मानसिनि देलायनायजों सासे मानसिनि आखल आखुखौ बा गाननाय जोमनायजों सासे मानसिनि आखल आखुखौ जाज खालामनो हाया आरो नंखायनो मोजाङै मिन्थिनांगोन अब्लासो जाज खालामनो हाया सासे मानसिखौ जाज खालामनाया बहुद गिदिर बाथ्रा मानो होनबा नों बिनि गासैखौबो मिन्थिजोबनांगोन अब्लासो नों जाज खालामनो हागोन आरो बेनो फंबाय गाज्रि मोननाङा आंनि बुंनाया माबाफोर दुखु गाज्रि जादोंबा माबा मोनसे दुखु मोनथावनाय आं बाथ्रा बुंदों मा माने जों बहुद सिन्थायाव थायो गासिबो माबायावनो जोङो मा होनोमोनलाय गासिबोआवनो थाखायो बिदि देखायग्राया साफा सानै ओंखायनो जोंनि मेलथारिनि बिसि होनबा जों आं बहुद दुखु मोनो मानो होनबा साफा सानै दङ खिन्थु बिदि बुंहरबा बोरैबा मोनो आरो जेनेबा जों गासिबोथ' नंजोबा ना बेबायदिनो आरो बहुद जोङो आंखौनो आं माने आं बहुद दुखु मोनो आरो माने आंनि बोराइजोंनो आं सानथाम जाबाय मोजां रायज्लायनो मोनिया आरो आंहा बेबायदि हेड कमेन्ट फैबाय ओमफ्राय नों मानो कमेन्टखौ दानफिनखो साथाम साब्रैसो फंबाय बिनानावा बेनि कमेन्टआव रिप्लाइ होदोंमोन आरो ओमफ्राय बे लोगो लोगो कमेन्टखौ दानफिनबाय ओमफ्राय आंबो स्क्रिनशट खालामनानै लानो बावबायना आं लानो सानदोंमोन ओमफ्राय आं भिडिअबो खालामनो रोङासै मैया खालामनांगौमोन आं मैयानो हरदोंमोन ओमफ्राय बेनि कमेन्टआव साथाम साब्रै फंबाय बिनानावमोनहा रिप्लाइ होदोंमोन आरो ओमफ्राय बे लोगो लोगो कमेन्टखौ रिमुभ खालामबाय नुवासै दा बेबायदि खालामनाङा फंबाय नोङो सासे मानसिखौ नुवा हुसिया बेबायदि जाज खालामनो हाया बेनो आरो लोगोफोर बेखौ नोंथांमोना सिनायदों नङा बे जाहैबाय गान्दा गागेब ना मा होनो बेखौ आंबो बांद्राय मोजां मिथिया मुरि खन्थ बानायगोन आं बेखौ संख्रि आङो ओंख्रिथ' नङा बियो मा होनोमोनलाय मुरि खन्थ खालामगोन नालाय आं दै एसे होबाय बे गान्दा गागेबा मोननांगोन ना बे मोनख'वाना थाब मोना दै होबाय आङो ओमफ्राय आं नैबे सामब्राम बानलुखौ होनानै लानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय दा नाग्लिजोबनोसै आं बांद्राय एक्सपार्ट नङा मुरि खन्थ बानायनायाव जाखिनि रोंगौ आं बेखौनो एसे शेयार खालामसै थ' आं एसे माबा माबि देना होनोसै ओमफ्राय दा नाग्लिजोबनोसै लोगोफोर आंनिफ्राय गोरोंसिनबो थानो हागौ मुरि खन्थ खालामनायाव मा होबा गोथाव जायो आं जेबो मिन्थिया जायखिजाया आं जाखिनि रोंगौ बेखौनो एसे शेयार खालामसै दसे गोदौथ'थोंसै मुरि खन्थआ गान्दा गागेबनि आंना मुरि खन्थआ मोनबाय बेनो ओमफ्राय आं जोगोनार बाथोन बानायनो नागिरदों आरोना दिनैना ओंख्रिया ओरैनो बाथोन गोजा ओमफ्राय लोगोफोर मोनसे खोथा बे जोगोनारा जेबो गोदै गैया आरोना थावथारा ओमफ्राय आं बेखौ गोथाव खालामगोन मोनसे बुस्थु होनानै नोंथांमोनहा नायलांबाय थादो सोरबा होनानै जाखायोबो जानो हागौ खिन्थु आङो बांद्राय थावथारि जोगोनारखौ बिदि खालामनानै जायो आरोना नायलांबाय थादो लोगोफोर दै होजासिगोन होबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं बेयाव मा होगोन बे सिनिखौ होगोन आं लोगोफोर
माने बे जोगोनारा एसेबो गोदै गैथारा आरोना थावथारा एसे गोदै थाबाबो अरजायामोन एकदमबारे थावथारा नंखायनो आङो सिनि होना होबाय लोगोफोरनि नङाबा थावाना ओमफ्राय बायनाय बुस्थु गारजायाबो ओंखायनो सिनि होनानै जासाबसै मोनथारसिगोन आंना जोगोनार बाथोना एसे नांबावगौ एसे रानहोबावनोसै एसे लाब्रासो होनदों सिनि सिनि होलायनोसै थाव जाबाय बे जेबो रसानो गैयानो आग्लायबावदोंसो जाबायलै बारहुंखा फैनानै होखागोन दाख्लैबा जोंथिं एसेल' फैनाया लावदुम बिमामोन ओंखाम जाफैबा खालाबारिथिं देनजार थांखादोंमोन दैबानाजों बारहुंखाजों